This is Mr. LK and I welcome all my viewers and subscribers to LK Products YouTube channel. Donay सावरायगोन specially TET examination नि थाखाय माबोरै फरायनो आरो एक्चुअली नै भिडियोआ TET examination थाखायल' नङा जायखिजाया competitive examination थाखाय बोरै फरायनो जोङो गोबां मानसिफोरानो साक्सेस जानो लुबैयो 100% मानसिफोरानो साक्सेस जानो लुबैयो नाथाय बै साक्सेस जानो थाखाय जोङो मा खामानिखौ मावनांगौ बे खामानिफोरखौ किन्तु रावबो सिनायनो नाजाया गिबियावनो नों दि साक्सेस जानो लुबैयोबा नोङो बै साक्सेस मोननो लुबैनायखौ मोननो थाखाय नोङो मा खामानिखौ मावनांगौ बै खामानिफोरखौसो नों गिबियाव सिनायग्रोनांगौ गोबां मानसिफोरा लुबैयो आं साक्सेस जानायबा हामगौमोन आं मानो साक्सेस जाया माबायदि जाबाथाय आं साक्सेस जागोन माने एकदम क्रेजी नाथाय नोङो गिबियाव बेखौनो बुजिनो नाजाग्रो नोङो जायखौ एचिभ खालामनो लुबैदों हास्थायदों बे जिनिसखौ एचिभ खालामनो थाखाय नोङो गिबियाव मा खामानिखौ नोङो मावनांगोन बेखौ सिनि मोननायासो आसोल बाथ्रा आरो जाय बेखौ सिनाय मोना नोङो बै नों एचिभ खालामनो लुबैनायखौ नों मालाबाबो एचिभ खालामनो हानाय नङा सियर दिनैनो बुंखानो हायो नोंथाङा बै नोंनि लुबैनायखौ नोङो मोनगोन ना मोना बेखौ नोङो आंजों खेबसे रायज्लायबानो आं नोंखौ बुंनो हागोन नोङो बै नोंनि मोननो लुबैनायखौ नोङो मोननो हागोन ना हाया सियर 100% आरो बेनि थाखायनो आं नै भिडियोखौ लाबोदों जोंनि बर'फ्राथ' बिराद स्मार्ट एजुकेशनेल भिडियोफोरखौ नाया हेलौ गाइस नै आं ओंखाम संदों नै आं माबादों दुगैनो नागिरदों नै आं बिफां सायाव गाखोदों एटसेट्रा एटसेट्रा बेफोर भिडियोखौ किन्तु आपल'ड होग्रो मोनानो हाजार भिउज जायो ओमफ्राय एजुकेशनेल कन्टेन्ट मटिभेशनेल कन्टेन्टफोरखौ नाया मानो होनबा स्मार्ट किन्तु रिजाल्टआ किन्तु स्मार्टनि रिजाल्ट जाया फेल जाजोबना सोरबा सासे सानैयाल' पास जायो सोरबा सासे सानैयाल' मोजां पारफरमेन्स बानायो द्याट इज द रिजाल्ट जोंनि ओंखायनो आं बुंनो नागिरदों आंनि भिडियोखौ नाय आंनि भिडियोखौ बारा गोलावबो नायबाय थानाङा आं गोलाव भिडियो बानायखाया किन्तु आङो बे सुंद' समनि गेजेरावनो बुंनो नाजानि जे जों दा प्रेजेन्टलि जोङो टेट एग्जामिनेसन फैबाय थादों नालाय आं टेटनिबो भिडियो बानायगासिनो दङ बेनि सोमोन्दैनो आं बुंनोसै आरो बेनो गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखायबो एप्लिकेबल जागोन आरोखि दा नों जिहेतु एग्जाम पास खालामनो लुबैदों नङा होमबा नोङो बै एग्जाम पास खालामनायनि मुङाव नोङो सानसेयाव 24 घन्टा थायो बै 24 घन्टानि खावसेया 12 घन्टा नोङो 12 घन्टा होनाङा दे नोङो सानसेयाव 24 घन्टानि गेजेराव नोङो जुदि 5 घन्टाखौनो नोङो बै थांखिखौ एचिभ खालामनायनि मुङाव नों जुदि गारनो हायाब्ला नोङो मालाबाबो साक्सेस जानाय नङा नोंनि रिजाल्टआ दिनैनो ओंखारखानानै दोङो नों जुदि 24 घन्टायाव 24 घन्टायाव नों जुदि नोङो 5 घन्टाखौनो गारनो हायाबा नोंनि थांखिखौ एचिभ खालामनायनि मुङाव नोङो मालाबाबो साक्सेस जानाय नङा आरो नोंनि रिजाल्टआ दिनैनो आउट जाखाबाय जे नोङो बै एग्जामाव नोङो फेल जागोन नोङो साक्सेस जानाय नङा 100% दिनैनो मिथिखानाय बियो अब्ला नों मा खालामनांगोन नोङो बे आनजादखौ जायखिजाया कम्पिटिटिभ आनजादखौ पास खालामनो थाखाय अब्ला नोङो बे आनजादखौ नोङो एचिभ खालामनो थाखाय बे आनजादनि रिजाल्टखौ मोजां खालामनो थाखाय नोङो बे आनजादनि थाखाय नोङो एटलिस्ट नोङो 5 आवार्स नोङो दैलि होनो नांगोन एग्जाम लाना एग्जाम मालाबा 10 आवार्स 15 आवार्स 24 घन्टा फरायनो गोनां जानो हानाय आं दा फिसा स्टेट लेभेलनि एग्जामफोरनि बाथ्रा बुंनो नागिरदों मानो होनबा गिदिर आनजाद होग्रायाथ' आंनि भिडियोखौ नायाना सोरबायाथ' नंगोन ओइ बिले मार बुंबाय लावखा साला ओरै बुंगोन आंखौ दा सोरबाया बेसां गोदान आनजाद पास खालामदों बि जेनेबा एडभाइस होनो ओरै बुंगोन आंखौ बेनि थाखायनो आं बै गोरोंफोरनि थाखाय नै भिडियोखौ बानायाखै जायफोरा स्टेट लेभेलनि फिसा साब इन्सपेक्टर जिडी टेट एग्जामिनेसन बा जायखिजाया स्टेट लेभेलनि ग्रेड 3 ग्रेड 4 नि एग्जाम होनो ओंखारदों बिथांमोननि थाखाय बानायदों नै भिडियोखौ बिनिखायनो नोङो गिबियाव नोङो बे आनजादाव मा लेसननिफ्राय कुइसन फैगोन माने सिलेबास नोङो सिलेबासखौ नायग्रोनांगौ सिलेबासजों नों बिराद मोजां सिनाखि जानांगौ जे मा लेसननिफ्राय बे आनजादाव कुइसन फैगोन बे लेसनफोरखौ नोङो प्रिन्ट आउट दिहुननानै लाजोबखा बा मबाइलाव लाजोबखा नोङो मा लेसननिफ्राय मा टपिकनिफ्राय कुइसन फैगोन बे आनजादाव नोङो मबाइलावनो ला नङाबा प्रिन्ट आउट दिहुननानै ला आरो बे नोङो सिलेबासनि बायदि नोङो स्ट्रिक्टलि फराय लेसन वाइसआव फराय नोङो लेसन मोनसेखौनो खालामनानै लाबाय
चाइल्ड डेभेलपमेन्ट पेडागजी हमना ला स्टेजेस अफ डेभेलपमेन्ट दिनै आं स्टेजेस अफ डेभेलपमेन्टखौ फरायगोन गथ'नि जौगानायनि थाखोफोर आं बेखौ फरायगोन फारसेनिफ्राय गथ'नि जौगानाया बेसेबां गिबि जौगानायाव मा रोखोमनि जौगानाय जायो माया जौगायो माखौ मा बुङो कमप्लिटलि थरलि फरायनांगोन नोङो अब्ला नोंनो बिदि थरलि फरायनोबाथ' नोंनो 5 घन्टा 6 घन्टा नोंथ' फरायखानांगोन नोंथ' 5 घन्टा 6 घन्टा फरायाबाथ' नों सिलेबासखौ फोजोबनो हानाय नङा नोङो सिलेबासखौ फोजोबनो हायाबाथ' नों आनजादाव पास खालामनो हानाय नङा अब्ला नोंथ' टाइम पास खालामनानै एप्लाइ खालामनायनि मुङाव फैसा गारनानै नोंहा जेबो लाब जानाय नङा दा बेनिखायनो नोङो एप्लाइ खालामनायनिफ्रायनो नटिफिकेसन ओंखारनायनिफ्रायनो नोङो रेडि जानांगोन येस बेनि सिलेबासा मा प्रिन्टआव दिहुननानै ला मबाइलाव डाउनलड खालामनानै ला फारसेनिफ्राय थरलि नायनांगोन अब्लासो नों पास जागोन नङाबा नोङो जिर' नोङो आरो 5 घन्टा फरायनो हायाबा नोङो जिबनाव नोङो जेबोखौनो मावनो हाखानाय नङा नोङो बे खामानिखौनो 5 घन्टा मावनो हायाखै माने नोङो आरो माने नोंनि जिउनि उन बाहागोआव नोङो थांनानै नोङो जेबो खामानिखौनो नोङो एचिभ खालामनो हानाय नङा मानो होनबा जायखिजाया खामानिखौनो एचिभ खालामनो थाखाय साक्सेसफुली मावफुंनो थाखाय नोङो सम होथारनांगोन नोङो जेरावबो सम होनांगोन नोङो दिनै नोङो बे फिसा आनजादखौ पास खालामनो थाखाय नोङो सम होनो हायाखै माने नों मेन्टेलि रेडि नङा माने गाबोन समनिया नोङो नोंनि बैसो बाराव लांबाबो गुबुन खामानि मावनांगोन ना नोङो बै गुबुन खामानियावबो नोङो सम होनो हानाय नङा अब्ला नोङो बेयावबो फेलें जागोन नों जिबन मोनसे फेलें जानानैनो नोङो थैलांगोन नोङो बेनिखायनो नोङो आरो मा दोङो जेनेबा एसेबां मोनसे गिदिर एग्जाम होनो थांगासिनो दोङो बे एग्जामनि मुङाव नोङो मानो 6 घन्टा 5 घन्टा फरायनाया नोङो दैलि हानांगोन नोङो हाखायो आरो मेन्टेलि रसो दोङो येस आं पास खालामगोन आं दैलि 5 घन्टा फरायगोन आं माखौ फरायगोन सिलेबासाव थानाय लेसनफोरखौ आं फरायगोन मोनसे आङो फरायनानै आं 1 मास 2 मास आं फोजोबगोन that is the mentality you should have in your mind बै मेन्टेलिटिखौ नोङो नोंनि ब्रेनाव सोना लानो हानांगोन नङाब्ला you will not be able to do anything in your life एखौ मावनो नङा नोङो आरो आंनि भिडिअफोरखौ स्मार्ट मानसिफ्रा नायनाङा बाथ्रायावनो बुजि मोनो जाय मानसिफ्रा स्मार्ट आंनि बाथ्राखौ हयथ' सोरबा बुजि मोनदों बिना जाथाराखैलै नों नायनाङा स्किप खालाम भिडिअखौ जाय मानसिया आंनि रावखौ खोनानाय लोगो लोगो भिडिअआ जागायजेननाय लोगो लोगो बुजि मोनदों बुंनायखौनो बुजि मोनो बिलाय मा रोंगौलै बिलाय जाय सानदों बेबायदि आंनि भिडिअखौ नायनाङा आनसाबस्क्राइब खालामनानै ला नोंसोर बायदि मानसिनि थाखाय आंनि भिडिअआ नङा आंनि भिडिअआ जाबाय आंनिख्रुइ जुनियर मानसिफोरनि थाखाय जायफ्रा आंनि माबा मोनसे मोनगोन होननानै पजिटिभ थिंकिं लानानै दङ बिथांमोननि थाखाय आंनि भिडिअआ आंनिख्रुइ स्मार्ट मानसिफोरनि थाखाय अभार स्मार्ट मानसिफोरनि थाखाय हाइलि क्वालिफाइड मानसिफोरनि थाखाय आंनि भिडिअ नङा नायनाङा मानो होनबा नोंसोर गाज्रि कमेन्ट हरखागोन आं मिथिगौ बिखौनो फोरोङो नालै बुङो आरो ओरै बुङो आरो बिखौथ' बयबो मिथिगौ ओइ मानसिफ्रा गागाया रोंनायखौनो इजि सानो बियो गावा जिखौ रोंगौ बिखौनो इजि सानग्रा मानसि बेफोरो गावा माबा मोनसे गोरलै जिनिसखौ रोङाबाबो बिनि थाखाय बियो डिफिकाल्ट माने ए मानसिया जाबाय नेर' माइन्डेड मानसि गावा जिखौ रोंगौ बिखौनो इजि सानग्रा मानसि आरो बेफोरो आरो गावा माबा मोनसे गोरलै जिनिसखौ रोङाबाबो बियो डिफिकाल्ट बियो बिराद डिफिकाल्ट मानो होनबा बियो रोङा बियो रोंगौ माने गासैबो बियो रोंनायानो इजि आरो बिनि मथेबा माने बियो जाम्बा मानसि दा जियानो जा आं बुंनो मायनाया मा नोङो सम होनांगोन दिनैनिफ्राय नोङो 6 घन्टा 5 घन्टा नोङो रेगुलार फरायनांगोन आरो फरायनांगोन आरो गोबां मानसिफ्रानो बुङो बे आंनि इडुकेसनेल भिडिअफोरा सोरबा बुंदों गोलाव जादों आरे नोङो जुदि कचिं लायोबा महाबा नोङो अफलाइन कचिं लाहैनानै मोनसे क्लासखौ बेसेबां खमाय लायो 15 मिनिट लायो जानो बै जायफोरा इडुकेसनेल भिडिअफोरखौ 15 मिनिट 20 मिनिट 5 मिनिट बानायो बै मानसिफोरनि मटिभा उद्देश्यआ गियान होनाय नङा बै मानसिफोरनि उद्देश्यआ जाबाय मा मिथिबायना बै मानसिफोरनि उद्देश्यआ जाबाय भिउ आर्जिनाय भिउ आरो इउटिउबनि गेजेरजों फैसा आर्जिनाय 5 मिनिट 10 मिनिट भिडिअ बानायनानै जे एंगारो इउटिउबाव बै मानसिफोरनि थांखिया सोरखौबा इडुकेसन सोलोंथाइ होनाय गियान होनाय नङा बै मानसिफोरनि उद्देश्यआ जाबाय फैसा आर्जिनाय इउटिउबनिफ्राय नोङो मोनसे क्लासखौ नोङो 45 मिनिट 1 घन्टा खालामथारनांगोन नङाबा नों मा क्लास बियो नों मा बुजि मोनगोन नोंखौ मा बुजायनो हागोन जेनेबा आङो खायसे कमेन्ट बक्सआव लिरो भिडिअआ गोलाव जादों गुसुं खालाम भिडिअखौ माबायदि गुसुं खालामनो दे मोनसे लेसन फोरोंनो नागिरदों आङो स्टेजेस अफ डेभेलपमेन्ट चाइल्ड डेभेलपमेन्ट बेखौ नोङो बोरै 5 मिनिटआव फोजोबनो दे बोरै 10 मिनिट 15 मिनिटआव फोजोबनो हागोन येस आई कैन अलसो डू इट आंबो बेखौ फोजोबनो हायो 15 मिनिटआव खिन्थु इनि आउटकामा मा जागोन दे रिजाल्टआ मा जागोन सोर बेसे रोंगोन दे रावबो जेबो रोंनाय नङा
किन्तु आं भिउ मोनगोन बियो खाटा आं जुदि बै लेसनफोरखौ 15 मिनिट 5 मिनिटआवनो भिडिअ बानायनानै एंगारोब्ला आं बिराद भिउ मोनगोन किन्तु बिनि आउटकामा जिर' जागोन रावबो जेबो कनसेप्ट मोननाय नङा रावबो बुजिनाय नङा ओंखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोब्ला कलम लाखा लोगोआव बहि लाखा लोगोआव भिडिअआ नायखा माने नों भिडिअ नायदों माने नों फरायदोंब्रा नों बिखौ बेलेग एन्टारटेनमेन्टनि थाखाय भिडिअ नायाखैब्रा नोङो फरायदों आंनि भिडिअखौ नायदों माने नोङो फरायदोंसो मानो होनबा नोङो बिखौ थं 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 नायनानै मेगनजों नायना जेबो लाब जाया नायबाय भिडिअआ खालामबाय आरो जुदि भिडिअआ मोलेले जादोंबा भिडिअनि रिजुलेसनखौ क्वालिटिखौ बारायनानै ला 480 360 खालामनानै ला जेबो नङा नेट थांथों जेबो नङा नेटआलाय मा होनो बिलाय डाटा खर जाथों जेबो नङा भिडिअआ नायबाय बुजि मोनाखैबा आरो माने बेकवार्ड बाय फासयना लाबोबाय भिडिअआ दोनथ'लायबाय दबदा होलायबाय लिरलायबाय आवगायलायबाय बुजि मोनाखै फासयलायबाय नायनानै नोङो खमसे खम आंनि भिडिअखौ नोङो 1 घन्टा खरस खालामनो हानांगोन मानो होनबा नोङो मोनसे साबजेक्ट फरायदोंब्ला नों टाइम पास खालामाखै 5 मिनिट नों नायनानै आं मोनसे साबजेक्टखौ फोजोबनो लुगैनाङा नोङो फरायदोंसोब्रा आंनि भिडिअखौ नायदोंबाबो नों फरायदोंसो बिनिखायनो आखायाव कलम आरो लोगोआव बहि लाखा ओमफ्राय भिडिअआ नायलांखाबाय था बुजि मोनाखैबा भिडिअखौ माने बोनानै नायफिनदो आरो लिरलायदो आरो थांदो आंनि भिडिअखौ अन्तत नायनायाव नों 1 घन्टा खरस खालामनांगोन 1 घन्टा आंनि भिडिअखौ नायखांबाय येस मोनसे साबजेक्ट फरायखांबाय गुबुन मोनसे साबजेक्ट फरायनोसै नोंनि गोसो बायदि गुबुन साबजेक्ट फरायदो आरो बे सिस्टेमाव जाय फरायनो हागोन एन्ड हि विल अटेन सक्सेस इन हिज लाइफ दैट इज आरो आंनि भिडिअ नै भिडिअ डिसक्रिप्शन बक्सआवनो माखासे लिंक मोनखायो आरो लिंकखौ नायगिरनो रोङाखै मानसिफोरा बुहुदानो बे आंनि एलके प्रडाक्शनखौ बे इउट्युबनि सार्च बटनाव एलके प्रडाक्शन थुनानै सार्च खालाम ओमफ्राय एलके प्रडाक्शननि भिडिअ माखासे फैगोन भिडिअफोराव थुनाङा बे चेनेल फैगोन ना चेनेलाव डाइरेक्ट थुनानै हो चेनेलाव थुनाय लोगो लोगो आंनि चेनेला नुजागोन खावब्लाब्ला नुजागोन आं बायदि नेखारखार हंलाला नुजागोन आंनि चेनेला ओमफ्राय बे आंनि चेनेलाव थुनाय लोगो लोगो सायाव अपसन माखासे दङ होम भिडिअस प्लेलिस्ट बेबायदि नुगोन बै प्लेलिस्टआव थुनानै हो रोखा रोखा बे फोल्डार वाइसआव आङो प्लेलिस्ट बानायखाना दोनदों नोंनो मा साबजेक्टनि भिडिअखौ नायनो लुबैयो बे साबजेक्टखौ थुना होब्लानो साबजेक्ट वाइसआव फैजोबगोन पेडागजिनि भिडिअ मेथामेटिक्सनि भिडिअ ससियेल साइन्सनि भिडिअ पलिटिनि भिडिअ इंलिशनि भिडिअ सब मोनजोबगोन इनभाइरमेन्टेल स्टाडिसनि भिडिअ सब मोनजोबगोन खिन्थु होबाय थादों माखासेखौ होजोबनो हायाखै होबावगोन आङो आं 27 तारिखनिफ्राय रेगुलार मोननै मोनथाम भिडिअ होगोन आङो एनिवे आङो बै मास मोनसेयाव कमप्लिट सिलेबासखौ होनो नाजागोन आरोखि बेसे हायनायनि आं नाजागोन आरोखि आंनिफ्राय अके नोंथांमोनखौ गासैखौबो खावलायदों आङो गोसो होना फराय दैलि 5-6 घन्टा हायोबा 10 घन्टा फरायनांगौ खिन्थु नाङा टेट एग्जामनि सिलेबासा इसेल' 5-6 घन्टा फरायबानो मेनेज जालाङो बेयो थ' दिनैनिफ्राय फरायदो आरो भिडिअफोरखौ 5 मिनिटनि 2 मिनिटनि 3 मिनिटनि भिडिअ नायना जेबो लाब गैया गोदो रिलिज भिडिअ नायबानो जाबाय बेलेग नोङो रिलिज भिडिअ नाय आंनि भिडिअखौ रिलिज भिडिअ साननो नाङा आंनि भिडिअ रिलिज नङा इडुकेसनेल कन्टेन्ट एटलिस्ट बियो 45 मिनिट 1 घन्टा जायोब्लासो मोजां मोनसे कनसेप्ट होनो हायो मोनसे लेसननि बेबायदि अके नायदो दाना नैबेयाव मा नेगेटिभ कमेन्ट हरो मानसिफ्रा मा सानो आं नेबाय थाबाय पजिटिभ नेगेटिभ कमेन्ट नेनानै थाबाय पजिटिभखौबो नांगौ नेगेटिभखौ नांगौ बिदि बुंसेयावबो बियोबो बिराद नेगेटिभ कमेन्ट मा ओंखारथावो आङो नायनो लुबैयो आरोखि नेनानै थाबाय अके बाय बाय सी यू नेक्स्ट